हेलो एभ्रिवान दिनैनि गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थानाय लोगोफोर लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलफोराव नायनानै एसेबाबो हमनो हाखादों दिनैनि भिडिअआ मानि सोमोन्दै जागोन। लोगोफोर दायो आं नोंथांमोननि सेराव लानानै फैदों अमा राजा एबा दशरथ बर'नि डाइरेक्टेड होनायाव दिहुनजानाय गोदानै आबुं मोनसे बर' सावथुननि सायाव आपडेट लानानै फैदों। लोगोफोर बे बर' सावथुननि टाइटेल आरो थाम्बनेलनि मुङानो जादों संदान। ओमफ्राय लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुनावनो गाहायै फाव खालामनायखौ नोंथांमोना नुनो मोन्दों दिनेश, अनसुमै, प्रिया, मेब्ला सिखारि आरो लोगोसे गोबांथार फाव खालामगिरिफोरा बे संदान आबुं बर' सावथुनाव फावखौ खालामदों लोगोफोर। आरो बे बर' सावथुननि स्क्रिप्टखौ लिरदों सोमदोन बिथांजों लोगोसे अमा राजा बिथांमोनानो। लोगोफोर आरो नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुनखौ गोबाङानो एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 11 सिम गोबाङानो नायखाबाय आरो नुखाबाय। लोगोफोर आरो बे संदान आबुं बर' सावथुनखौ एपिसड 1 निफ्राय लानानै एपिसड 11 सिम रिलिज खालामनानै होखाबाय बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलनि गेजेरजोंनो रिलिज खालामनानै होखाबाय लोगोफोर। आरो नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 12 खौ जोबोरैनो नायनो होननानै एक्साइटेड जाबाय थादोंमोन, गोबाङानो कमेन्ट्सबो खालामदोंमोन। गोबाव सम जाबायमोन बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 12 खौ रिलिज खालामिया, माबाफोर उसुबिदानि थाखाय बिथांमोना रिलिज खालामथ'नो हायाखैमोन जानांगौ। लोगोफोर बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 12 खौ फाइनालि रिलिज खालामनानै होबाय लोगोफोर। जुदि दासिमाव नोंथांमोना नायालासिनो थादोंब्ला बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलावहाय बयबो थांनानै नायहैब्लानो जाबाय लोगोफोर। आरो सोर नोंथांमोना बे एपिसड 12 खौबो नायखो आरो नायनानै माबोरै मोन्दों कमेन्ट सेक्सनाव थाबैनो लिरना फोरमायहरदो लोगोफोर। लोगोफोर आरो बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 13 खौ नोंथांमोना दानिफ्रायनो नायनो थाखाय एक्साइटेड जाखाबाय नामा? जुदि नोंथांमोना बे संदान आबुं बर' सावथुननि एपिसड 13 खौ एक्साइटेड जाखाबायब्ला कमेन्ट सेक्सननि गेजेरजों लिरना फोरमायहरदो लोगोफोर। लोगोफोर बे एपिसड 13 खौबो बिथांमोना थाबैनो बगाजुलि कमेडियान इउटुब चेनेलनि आन्डारावनो रिलिज खालामनानै होगोन। थाबैनो नोंथांमोना नुनो मोनगोन। नोंथांमोना नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'लायब्लानो जाबाय लोगोफोर आरो नोंथांमोना सोर बे संदान आबुं बर' सावथुनखौ दासिम एपिसड 12 सिम नायखो आरो नायनानै माबोरै मोनखो कमेन्ट सेक्सनाव लिरना फोरमायहरदो लोगोफोर। बे संदान आबुं बर' सावथुना जोबोद मोजां जाखादों लोगोफोर। लोगोफोर लोगोसे नै दासिमनि सुंद' आपडेट भिडिअ बेखिनियावनो। भिडिअखौ नायनानै जुदि नोंथांमोना एसेब्लाबो मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार एन्ड कमेन्ट्स खालामना होयोब्लानो जाबाय। आरो लोगोसे चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामना लायोब्लानो जाबाय लोगोफोर। जाहाथे नोंथांमोना बेफोरबायदिनो माखासे गोदान बर' सावथुनफोरनि आरो मिउजिक भिडिअफोरनि शर्ट मुभिफोरनि आपडेटखौ आंनि बे चेनेलाव मोनथिनो मोनबाय थायो।